ना बियो दैदेनजों उन्दुनाय दैदेनजों माबा माबि बिदि बिदि आंखौ सोरजों जादों सोर हौवाजों दैदेनजों आंखौ बिदि बिदि ना आंनो मेडिकेल रिपर्ट आं होगोन आंनो नां गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासैनो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना बै थाम्बनेलजों लोगोसे इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो मा कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोननि सेरावहाय थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' अलरेडि ससियेल मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो दङ जानो हागौ जिहेतु खनजिता बर'जों लोगोसे दैदेनवारिनि गाज्रि सोमोन्दो जादों होननानै बिथांनि जिहेतु खनजिता बर'नि फिसाय बा हौवायाहाय बानसावनानै होदों ससियेल मिडियानि गेजेरजों थ' लोगोफोर बेसेबांदि सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ अब्लासो बुजि मोनगोन जोबजासिम जुदि नायाब्ला भिडिअखौ नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखागौ दाखालिनिफ्रायनो आब' खनजिथाया जोंनाव दंफैयो फिसालाखौहाय जोंनाव लाबोदों आरोना मन्दिरावहाय फिसालाया बार लोगो मोनदों ओमफ्राय बेखौहाय बुंहरदों आरोना आंना फिसालाया ओरैबायदि जादों होननानैहाय ओमफ्राय बुंहरदों आङो जोंनाव लाबो जोंना बिखुनजोआनो नायो होननानै बुंदों आरो जोंहा मन्दिर दं नालाय ओमफ्राय गावबो दा डाक्टारनाव लांदोंमोन आरोना ओमफ्राय डाक्टारनावहाय हामाखै मिलायाखै आरो औ ओमफ्राय आङो दा बेयावनो लिंहरनाय जादों आब' खनजिथाखौहाय जोंनाव लाबो माबो होननानैहाय ओमफ्राय दा उन्दैयाबो मोजां जाबाय आरोना उन्दैया मोजां जाबाय ओमफ्राय दा फिसायानो अयथासार होनगासिनो आरोना आंनि हौवाजों आब' खनजिथाजों गाज्रि सोमोन्दो दङ माबा गोसो लायो होननानै बुंदोंना आं लिंहरनायावहाय ओमफ्राय जेन'बा बबे जायगायाव फेसबुकआवहाय दाथ' नोंथांमोना नुखादों जानो हागौ आंनि फिसायजों आब' खनजिथाजोंहाय मा होगासिनो दङ ओमफ्राय दा बेखौहाय रागा जोंगासिनो आरोना आङो नङा गारा बिदि होबाय थानायनि मानोथो बिदि होनांगौ जाखो खिन्थु आं रागा जोंनांगौबा आरोना बिदि होनाय नुबाय थायोबा आं रागा जोंगोन होनखानाय मिथिबाय दा बिदिफोरबायदि होनो नाङामोन ना बियो गावनि बिसिखौहाय आंनि फिसाखौबो फानबाय आरो गावनि हिनजावखौबो फानना लाबाय जेन'बा मारै बिदि हाखै जेन'बा मारै हाखै गोदाव सोरावनो मेन्टेल हख्रा खालिसो नामा बेलाय हौवायालाय गावनि हिनजावखौथ' बिदि होनो नाङामोन ना आरो आंनि फिसाखौबोथ' फानबाय बियो माबायदि मानसि बेलाय आं बांद्राय बांनायनानै थानो हानाय नङा दै मिथिखां आं माबा मोनसे खालामनो हागौ मिथिबाय ससियेल मिडियायावहाय बिदि गोसारहोनाया मिथिबाय ओरैनोथ' फैयाखैना आङो उन्दैखौसो लोमजानायखौ आङो लानानै फैबाय दा उन्दैयाबो एसे मोजां जाबायना बेखौ मानसि बिदि होबाय थानांगौ दे आसरितलै आं बुंनो रोंला मालायनि फट' होनानै मालायनि माबा होनानै बायदि लिरनानै होनाय प्रफाइलावबो बिनि फट' होबाय ओमफ्राय दैदेननिबो होबाय लाबाय ओमफ्राय बिदि लिरनानै होबाय आं मा होनबावनो गावनि जाम्बाखौनो जेरावबो देखायनानै लायोबा बियो ओमफ्राय आं मा बुंबावनो दे आंथ' लाजिनानै आं रावनोबो देखायामोन बिनि जाम्बाखौ आंनि सिगाङाव देखायो आं सिरि थायो गोसोआव लानानै फिसाय होननानै दिनै बियो आंखौ फेसबुकावबो मबाइल नाम्बार राननानै होबावबाय बियो दुनियानि मानसिया मबाइल नाम्बार लानानै आंनाव कल खालामबाय आरोना होमबा आं मा बुंबावनो दे मा बुंबावनो आङो रायजोफोर मा बुंबावनो आङो जेन'बा मालाय आरो दाथ' पस्ट होगासिनो बे फैसा थाइसेबो हरानो फैयानो बिदि पस्ट होदों गावनि हिनजावखौनो मा सानदों जेन'बा आं जेबो बुंनो रोंला आरोना माबायदि मानसि जेनेबा आं हाला आङो नोंथांमोनहा आंखौ गाज्रि मोनदों जानो हागौ आङो ससियेल मिडियायाव न'खरनि खोथाखौ लाबोदों सोरबा बुंहरदों आङो उफाय गैया आंखौ ससियेल मिडियायाव फानदों आङो रिप्लाइ होनांगौ जानानै फैदों आरोना आंखौ बुथारनोसो सानदों नामा बियो जेनेबा आङो थैलांगोन होमबाबो आङो फिसा सानैखौ आं गारा आङो नांगौबा आंखौ सोरजों जादों सोर हौवाजों दैदेनजों आंखौ बिदि ना आंनो मेडिकेल रिपर्ट आं होगोन आंनो नांगौ होमबासो आङो मानिनानै लानो हानाय जागोन आरोना हौवाबाबो आङो माने आं बोरैबा मोनजोबबाय आं लाजिबाय आरोना गावनि जाम्बाखौनो देखायजोब्बायबा आं माथो खालामबावनो आङो ओंखायनो बुंदों हनै बिदि बुंबाय थायोबा माने नङा बेरा बुंजाबा रागा जोङो बयबो गावनि हिनजावखौनोथ' बेफोरबायदि आङो बादा होनानै दोनबाय आरोना माबा मोनसे एक्सन लानो मानो ओमफ्राय माने एसे माबादो गाज्रिबाबो मोजांबाबो होननानै आङो बादा होनानै दोनदों आरोना गावनि हिनजावखौथ' बेफोरबायदि फेसबुकावथ' नाम्बार होलाबाय नाङाना बिखि मानसि मोजां नामा गावनि हिनजावखौनो भाइरेल खालामनाया गावनि हिनजावखौहाय बिखि मानसि मोजां जेन'बा बेफोरबायदिखौथ' मानो बिदि होनांगौ बियो जेन'बा आंनो दङना आंनो दङ बबे जायगायाव जागोन दे दोनगासिनो दङ आंनो दङ मिथिबाय दा आंनो दङ प्रुफ होगोन होननानै बुंथों आंखौ आं मा जादों गथ' लोमजानायखायसो आं लाबोदोंमोन बेफोरबायदि होनो नाङाना गावबागाव फिसाया गावनि गथ'खौसो लाबोदों मोजां जागोन होननानैहाय ओमफ्राय बेयाव माबा मोनसे गाज्रि दं नामा बेयावहाय माबा आंनि हौवाजों बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मिथिखाबाय बिथां खनजिता बर'आ जे दैदेनवारिजों थारैनो गाज्रि सोमोन्दो जामारदोंना जामाराखै नोंथांमोना बिथांमोननि खुगानिफ्रायनो अलरेडि खोनासंनो मोनखाबाय आरोना लोगोफोर
लाजिथावना बाथ्रा आरोना लोगोफोर गावसोरनि न'खरनि पार्सनेल बाथ्राखौ दिनै इदि ससियेल मिडियाआव बेफोरबायदि लाबोनो गोनां मा जाखो आरोना लोगोफोर ओरैबायदि जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिनि माने गावबा गावनि पार्सनेल बाथ्राखौ लानानै नांलायनायसै बेफोरबायदि बांसिन आथिखालनि जुगावहाय नुनो मोनसै आरोना लोगोफोर मा बुंबावनो थ' जियानो जा लोगोफोर नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनियावबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे बे भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेजोंनो बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय